want justice. Justice, justice. We want justice. Justice, justice. আমাক ন্যায় লাগে। ন্যায় লাগে, ন্যায় লাগে। আমাক ন্যায় লাগে। ন্যায় লাগে। एसआइ जुनमुनि राबानि गोजोन जिउमानि थाखाय गसाइगावनि खासियाबारि आरसु मावख'आव आरज गाबदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारि आरसु आरो आरबनि बानजायनायाव खासियाबारि दुलाराय आसाम राभा फरायसा आफादनि मावख'आव ममबाति सावनानै जुनमुनि राबानि गोजोन जिउमानि थाखाय आरज गाबो। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो आसाम पुलिस बिफाननि सामलायगिरि जिपि सिंहखौ जुनमुनि राबानि बुथारनाय जाथायनि सायाव सिबिआइ संदाननो बिबान होनायखौ साबायखर बावो। एसआइ जुनमुनि राबाखौ बुथारग्रा दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होनो दाबि दैखाङो आरसुआ। दिनै जों बुहुत दुखित मानो होनोबा जोंनि सासे ट्राइबेल बा राभा जातिनिफ्राय दिनै सासे जुनमुनि राभा बायद'आ गोमानायाव जों समग्र राभा बा समग्र अखमबाखि मानसिफ्रानो दुख प्रकाश खालामदों। मानो होनबा बिथाङा सासे हाहुसि बा लेडि सिंगामबो सासे मोननाय आइजोमोन। दा बिनिनो जोङो दिनैहाय बे आरसु अफिसावहाय दिनै जोङो खासियाबारि आन्सलिक आरसु आरो बिजों लोगोसे खासियाबारि आन्सलिक आरोग जानानै जोङो ज' जानानै दिनै जोङो बे अफिसावहाय जाहाथे जोंनि जुनमुनि राभानि आत्माया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थानो मोनथों बिनिनो जोङो दिनै बे अफिसावहाय केन्डेल लाइटिंखौ लानाय जादों। बेजों लोगोसे जों मोनसे गोजोननायखौ जों फोरमायनो नागिरदों। गोबाव समनिफ्राय जों जिथु सिआइडि जेब्ला सिआइडि होदोंमोन जों गोजोननायखौ मोनाखै। मानोना जोङो गोबाव समनिफ्राय जों सिबिआइखौ जों नांगौ होननानै दाबि दैखांदोंमोन। दा बिनिनो दिनै हिमन्त बिश्व शर्मा सारा दिनै जों खावलायनाय बायदि बा समग्र आसामनि जिनोखि मानसिफोर खावलायनाय बायदि बा लिडारफोर खावलायनाय बायदि बा बिभिन्न संगठन खावलायनाय बायदि दिनैहाय जोंनि मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा सारा दिनै सिबिआइ तदन्त खालामनायखौ नायबिजिरहोदों। दा बिनिनो लानानै जोङो दिनै सन्तुष्ट जाहाथे जुनमुनि राभानि न'खर आरो जुनमुनि राभानि जि थासारि बे थासारिया बुहुत दुखुनांथाव। मानो होनोबा दिनै जुनमुनि राभानि न'खरा दिनै सारादु खुंनोबो थाखा गैया। दा बिनिनो बिसोरो दिनैसिमबो बै थाखाखौबो बिसोरो नांगौ होननानै दिनै माबा खालामाखैखौनो। ओंखायनो जोङो बे खोथाखौनो जोंनि मेसेज होनो सानदों जे हिमन्त बिश्व शर्मानो जाहाथे जुनमुनि राभानि जिउमानि थाखाय आलो गोजोननि थाखाय बा न'खरनि गोजोननि थाखाय जाहाथे सिबिआइ तदन्त जाहाथे बै दायनिगिरिफोरखौ थाबैनो जाहाथे हमनानै नायबिजिरनानै जाहाथे सास्ति होयो जादों। बेखौनो दिनै मिडियानि गेजेराव बेखौनो जों फोरमायनो सानदों। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसना सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियरिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।